11 महारानी तिलमरा मुलुगा साइट सिक्कम साइट बुतंगो मो 11 महारानी तिलमरा सिनिसि गाइमर गय फाइमल इमाम बगै बलाय तिनि आं रे कंखका आनि न साइमल गयमरा आनि वो चमनि से महारानी पुरसे आबन थाइसे पारंगा जिमर गय मालाय जासे ठीका गाइते सिनि मंडल प्रेसिडेंट तेसिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटरी वाइस प्रेसिडेंट तेजतो सिनि लीडर असुका जगह माइनॉरिटी नि प्रेसिडेंट मंगल कमिन सिनि कृष्णपुरनि जनरल सेक्रेटरी तेसिनि जतो लीडर तंगो ते जगह हास्तेपा तंगो हास्तेपा नो सिनिनो प्रसन्नजित थाइजो कम सानानि सिनिनो सिनिनो बाफानि बागै बकं ग्राम फाइनेसि बुझिखा बकं ग्राम फाइनेसि हास्तेपा सिनि लगी बकं ग्राम बै तै दफानो कर मोखां वाले हनै बाफानि बागै सामंताना है मात्र मोदी जिन बागै थाना लगे हनै सिनि लगी फाइगो बिनि बागै तो एसे आप कर देनो तेउरो जतो आनि बाबुनि समान जतो बयस्क बररा आनि बुमा सं आनि सासलाय आनि बाइसं आनि पाइफ्ला हामबायनरनो खाखफुनि आसागो जों तिनि जारा तिनि जागा जेसिक्लार साहस खायै इउ पान्दार खायगा उरानि सिक्ला कयजन सिक्लार को ठीक थिनाय बीजेपी नि थिनाय नि तिनि जारा आगो होय फैले बरनो बागै बेले बेले हामबाय बीजेपी एवन पार्टी पृथ्वी में श्रेष्ठ पार्टी बीजेपी सबका साथ सबका विकास की पार्टी गरीब बरों की पार्टी अंतोदय पार्टी कुचिनी पार्टी आंगरों थानी फाइनाल सत्संग फाइनाल आं पहले रोंगो जैसे हमारी मामा पर हमारी माया समय जरा कंसिनो खासरी अंगाय जोंना को कमानाय जरा कंसिनो जों खामासरि मासि जानायजों ओ जरा गाहाम ताबो बीजेपी नि लगी थानाय जों डेभलपमेन्ट खायनाय सिनि बैसागुथिनो सिनि साख्रि नांगौ सिनि लामा गाहाम नांगौ सिनि दै नांगौ सिनि बानसिनो लामा नांगौ